दिनैहाय बिराद खुसि जोङो बिराद खुसि तारमाने जोंनि सरकारा जे मिजिंखौ लानानै बड'फा सुपार 50 मिशनखौ खालामदोंमोन जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दोनदों बेखौ बेनिखायनो जोबोद थुलुंगानायनि बियो मोनसे फुंखा दिनैहाय जोंनिफ्राय खुसिसिन रावबो गैया जों बुंबोबाय थादोंमोन जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जे थांनाय 50 बोसोरसो आन्दलनजोंनो थांबाय बन्दजोंनो थांबाय बमा बारुदजोंनो थांबाय बुथारलायनायजोंनो थांबाय जोङो गुन गोनां सोलोंथाइखौ लानोनो मोनाखैमोन जायनि थाखाय जों सरकाराव जिरायग्रोमोनानो जोंनि इयुन जोलैखौ जों बोरै थुलुंगाखांनो बेखौ जों सानदोंमोन साननानै बड'फानि मुङैनो बड'फा सुपार 50 मिशनखौ खालामदों आरो दिनै जोङो गासै 34 सा नैबे APSC नि थाखाय बड'फा सुपार 50 मिशनाव जों मोननो हादोंमोन सिलेक्शन खालामनानै बेनिफ्राय 28 सायानो जोंना प्रिलिमाव पास जादोंमोन प्रिलिमाव पास जानानै मेनाव गासै 16 साया पास जादोंमोन 28 निफ्राय 16 साया पास जादोंमोन मेनाव दा 16 सानिफ्राय 7 सा जोंनि बिजाथिफ्रा दिनै जे APSC माने पार्सनेल इन्टारभिउखौ पास जानानै बिथांमोना ACS जे माने APSC खौ पास जानाय माखासे ACS माखासे APS आरो माखासे BDO बेबायदि जानो हाबाय आरो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्रायनो माने अनुपम दास होननाय सासे फरायसाया 4थि रेंकआव बिथाङा पास जानो हादों बियो जोबोद मोनसे थुलुंगानायनि जोंहा माने बाथ्रा दिनैहाय जोङो दिनै बे खुसिनि रंजानायनि दिनाव बे फरायसाफ्रा जे पास जाबाय 7 साया बिथांमोननो जों गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों जाहाथे बिथांमोना साकरियाव जइन जानानै रायजो राजाफोरखौ सेवा खालामो जाहाथे बिथाङा सैथोजों खामानि मावलाङो अरायबो गरिब दुखिया न'खरफोरखौ हेफाजाब होलांनो नाजायो जेब्लायबो साकरियाव माने सैथोनि सायाव सोनारनानै रावखौबो जाख्ल'आ जासिनो थगाया जासिनो बिथांमोना साकरिखौ मावलाङो आरो जोंनि बड'लेण्डनि रायजोफोरखौ आरो आसामनि रायजो राजाफोरखौ बिथांमोना माने सेवा खालामलाङो बेखौनो आंहा खावलायनाय थाबाय आरो जायफोर बिथांमोना दिनै मैया डिक्लेयार होनाय जे APSC नि फरिखा रिजाल्ट बे फरिखा रिजाल्टआव पास जानो हायाखै बिथांमोनाबो गोसो बायनो नाङा फैगोन बोसोराव आरो बिथांमोना बे APSC नि फरिखाखौ होफिननो हागोन बिथांमोना जोंनि सरकारनि मदद नांगौबा जोंनि बड'फा सुपार 50 मिशननि मदद नांगौबा बिथांमोना मददखौ होलांबाय थागोन जों गतिके बिथांमोना गोसो बायनो नाङा जेब्लायबो बिथांमोना होफिननानै APSCल' नङा APSC खौबो बिथांमोना नाजालांथों जायखिजाया दिनैनि बे दिनाव जे खुसिनि दिनाव गोसो गोरबोनि बिथांमोना हामलायनायजों लोगोसे जोंनि इयुन जोलैनो मोनसे मेसेज जे बिथांमोननो होनो लुबैदों बिथांमोना जाहाथे गुन गोनां सोलोंथाइखौ लायो जोबोद खस्थ' खालामनानै फरायो बेबायदि कम्पिटिटिभ फरिखाफोरखौ होनानै बिथांमोना पास जानानै रायजोखौ समाजखौ आरो देशखौ सेवा खालामलांनायनि मोनसे सुजुगखौ बिथांमोना लायो खुनु गाज्रि खामानियाव बिथांमोना जड़ित जानो नाङा जौ जुवा ड्राग्स माने सिलाइ बमा बारुद बा हिंसानि जे मोनसे राजखान्थि बिथांमोना बेयाव जड़ित जानो नाङा उन्दै उन्दै लाइमोनफोरा जुदिअ जोङो राजखान्थियाव दङ उन्दै उन्दै कलेज फरायफुनाय इउनिभारसिटि फरायफुनाय स्कुल फरायफुनाय लाइमोनफ्रा राजखान्थियाव जड़ित जानो नाङा बिथांमोना भटनि मोन्थाय मोनदोंबा सोरनो भट होयो होथों गोसो जानानै खिन्थु राजखान्थि हान्जाफ्राव हाबनानै गावनि इयुनखौ गावनि केरियारखौ बिथांमोना फोजोबनानै लानो नाङा जेरै दिनैहाय जों 7 जन मोननो हादों जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय गासै 50 सासे सुबुंफोर जोंहा पास जानो हादों APSC निफ्राय बर' फिसाफ्रानो गासै 34 नामा 34 सा जोंहा पास जानो हादों दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गौरबनि बाथ्रा दा जोंनि इयुन जोलैया जुदि डाइरेक्टयै पलिटिकेल पार्टिफ्राव जड़ित जायोबा बा बेबायदि जौ जुवा बा भां बा ड्राग्स जानायाव जुदि बिथांमोना गोसो होयोब्ला बा इयुनाव बिथांमोना खालि खोमसिखौल' नुनो मोनगोन ओंखायनो आङो गोसो गोरबोनिफ्राय लाइमोनफोरखौ खावलायदों जाहाथे बिथांमोना गोसो होगथाबनानै फरायो जोंनि बड'फा सुपार 50 मिशनाव फैयो आरो बिदिनो जोंनि APSC फरिखायाव पास जानो हागोन मेडिकेलनि फरिखायाव पास जानो हागोन जोंना IIT नि जे JEE फरिखायाव पास जानो हागोन लोगोसे UPSC एग्जामिनेसनखौ जोंनि भारतल' नङा सारा पृथिबियावनो टाफेस्ट मोनसे एग्जामिनेसन होननानै बुङो बे UPSC आवबो जाहाथे पास जानो हायो जोंहा एबार सासे बर' फिसा गहपुरनि UPSC आव पास जानो हादों बोसोरे बोसोरे जोंहा जुदि बेबायदिनो सासे सानै साथाम साब्रै साबा जेसेबां हायो जोंहा जुदि UPSC APSC JEE बा जोंनि मेडिकेलनि निट
मा परिखा दङ जोंहा कम्पिटिटिभ परिखा बेयाव पास जाबाय थानो हायोबा जोंनि समाजा गोग्गो जालांगोन आरो जोंनि बर' फिसाफ्राबो जोंनि देशखौ सेवा खालामनायाव समाजखौ सेवा खालामनायाव जोङो आग भाग लानो हागोन बेनि थाखायनो इयुन जोलैनाव खावलायबाय आरो दिनैनि बे खुसिनि दिनाव आङो जोंनि बिटिआरनि गाहाय मानगोनां प्रमद बर' सारखौ साबायखर बावदों बिथाङा जे बड'फा सुपार 50 मिशन बायदि मोनसे बिथांखि बिथाङा लानो हादों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ जोंनि इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि बिटिआर गभर्नमेन्टखौ आं गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ थेंक इउ होनदों जोबोद थेंक इउ नोंथांमोना जे बेबायदि माने बड'फा सुपार 50 मिशन खालामनानै दिनै 7 जन जोंनि बिटिआरनि लाइमोनफोरा APSC खौ पास जानो हादों आरो बिथांमोना बड'लेण्डजों लोगोसे आसामजों लोगोसे भारत बिमाखौ सेवा खालामनायनि मोनसे खाबु मोननो हादों। थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सरकारा। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो 3थि थुनलाइयारि फोरबो। सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय रायलायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे 3थि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।